खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो अरुनदयनिसो मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। नोंथांमोना अरुनदयनि 3.0नि राङारि अनसुंथाइखौ माब्ला मोनगोन, आगस्ट मासनि बबे थारिखआव मोनगोन, बेखौ गोबाङानो गोसोआव गोनो गोथो जानानै दंमोनबो जानो हागौ दे लोगोफोर। बेखौ आं नोंथांमोननो दिनै क्लियारलि फोरमायनानै होनोसै आरो लोगोफोर। नोंथांमोना बे अरुनदयनि 3.0नि जि राङारि अनसुंथाइखौ आगस्ट मासाव मोनगोन होननानै मिथिदों, नाथाय फिक्स थारिखखौ नोंथांमोना मिथिनो हायाखैमोन। बेखौ आं दिनै नोंथांमोननो फोरमायखानोसै। नोंथांमोना बेखौ बा अरुनदयनि जि 3.0नि राङारि अनसुंथाइखौ जाय महिला आइजोफ्रा मोनखादोंमोन दै, नोंथांमोनहा आगस्टनि नोंथांमोना मायाव मोननो हागोन ना, आगस्टनि नोंथांमोना 3 थारिखआव मोननो हागोन, माने 3 आगस्टआव नोंथांमोना मोननो हागोन दे लोगोफोर। बियो क्लियार जाबाय। दा नोंथांमोना बेवहाय गोसोआव गोनो गोथो जाबाय दं आरो ससियेल मिडियायावबो गोबां माने गोसारबाय दङ आरोना लोगोफोर। बेवहाय सोरबा जाय इउटुब चेनेलाव गोबां आपडेट होबाय दं, सोरबाया बुंदों 1250 मोनगोन, सोरबाया बुंदों बेबायदिनो 3000 मोनगोन, सोरबाया बुंदों बेबायदिनो आरोना लोगोफोर 2000 मोनगोन, बेबायदि गोबां आपडेट लाबोबाय दं। नाथाय बिथांमोना जेसेबां आपडेट होदों बेयो जाबाय गभर्नमेन्टनि जेबो आपडेट नटिस ओंखारनाय नङा दे लोगोफोर। बिथांमोना साननानैसो लादों बेबायदि मोननो हागौ नामा होननानैसो, नाथाय बे फिक्स नङा। 3000बो मोननो हागौ, 1250बो मोननो हागौ, 2000बो मोननो हागौ, नाथाय बेवहाय जेबो फिक्स ओंखाराखै। मानो होनबा बिथांमोना बाजेटआव हमनानै दोनखादों, माने मास मोननै माने गेप जाबाय जाहैबाय अरुनदय मोनिया। बेखौ लानानै बिथांमोनहा मोनसे बाजेट हमनानै दोनखादों। बेखौ नायोब्ला 1250 खरै हिसाब खालामनानै मास मोनथामनि बिथांमोना सोनानै होनो हागौ आरो अब्ला बेसेबां जायो बेखिनिखौ नोंथांमोना मोननोबो हागौ आरो। दा बेवहाय गोबां ससियेल मिडियायाव बेबायदिनो आपडेट लाबोदों, नाथाय बेवहाय रावबो फिक्स बुंनो हाया दे लोगोफोर बेसेबां मोनबानो जागोन। दा जेब्ला 3 थारिख आगस्ट जायो अब्ला नोंथांमोना बयबो एकाउन्टाव चेक खालामदो बेसेबां हाबमारखो, होमबानो नोंथांमोना बयबो मिथिगोन। आरो सिगाङावनो आं नोंथांमोननो फोरमायखादोंमोन, नोंथांमोना जायफोर गोदानै एप्लाइ खालामनो नेनानै दङ आरो जायफोर सिगाङाव रिजेक्ट जादों, माने एप्लाइ खालामनानैबो नोंथांमोननि फैसाया हाबाखै, बिथांमोननि थाखायबो माने आसाम गभर्नमेन्टआ मोनसे पर्टेल खुलिनानै होसिगोन होननानै फोरमायनानै होखाबाय। बेफोर खामानिया लासै लासै जानो थांगासिनो दं। बेखायनो नोंथांमोना एसे खौरां लाबानो थाबायनो जाबाय नोंथांमोननि PCDC अफिसाव, आरो नङाब्ला बिथांमोना डाइरेक्ट DC अफिसाव खौरां ला, आरो बेनिफ्राय बेवहाय ब्लक अफिसाव खौरां ला आरो SD अफिसाव खौरां ला होननानै बिथांमोना फोसावनानै होखादों दे लोगोफोर। नोंथांमोना बेफोराव एसे खौरां लाबानो जाबाय आरो लोगोफोर। दा नोंथांमोना जेब्ला अरुनदयनि फैसाया आगस्टनि 3 थारिखआव हाबनाय लोगो लोगो नोंथांमोना मबाइल फनजों बोरैहाय चेक खालामनो, माने एकाउन्टाव थाङालासिनो, बेखौ आं नोंथांमोननो एसे दिन्थिलांदो लोगोफोर। नोंथांमोना गाव गावनि मबाइल फनजोंबो चेक खालामनानै लानो हागोन आरोना लोगोफोर। दा गिबियावनो आङो क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लानोसै आरोना लोगोफोर। गिबियावनो आं क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लानोसै। बेवहाय सार्च खालामना होनोसै PFMS। नोंथांमोनाबो बेखौ सार्च खालामबानो जाबाय PFMS। बेवहाय जेसेबां गभर्नमेन्टनि आसनिफोरनि फैसा हाबो बेखौ बेवहाय नुजोबो दे लोगोफोर। नोंथांमोना दानिया बे PFMS आव थुनानै होदो आरोना। थुखांनायनि उनाव नोंथांमोनाव नैबेफोरबायदि मोनसे इन्टारफेस शो जागोन। दानिया नोंथांमोना एसे बोखोना होखांनायनि उनाव नोंथांमोना नैयाव नुदोंना नाउ पेमेन्ट स्टेटास, बेवहाय नाउ इउआर पेमेन्ट बेबायदि लिरनाय दंना, नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामना होखनोसै दै। जेब्ला क्लिक खालामगोन नैयाव रेड मराव नोंथाङा जेब्ला क्लिक खालामगोन अब्लानिया नोंथांमोनाव बेफोरबायदि इन्टारफेस शो जासिगोन आरोना लोगोफोर। दानिया नोंथांमोना मा खालाम, गोजौआव नोंथांनि बेंक नामखौ होदो। नोंथांनि बेंकआ मायाव दं, SBI बा SBI, बेनिफ्राय ग्रामिन भिकास बा ग्रामिन भिकास, इउक' बा इउक' इउनियन बा इउनियन, नोंथांमोना बेवहाय सार्च खालामनानै लाबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ थुनानै होदो। बेनिफ्राय कनफार्म एकाउन्ट नाम्बार, बेवहाय कनफार्म एकाउन्ट नाम्बार दं दे, बे कनफार्म एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना बेवहाय होदो। बेनिफ्राय केपचार क'डखौ नै बेवहाय बहायदो आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नैबे सेन्ड OTP दंना, सेन्ड OTP आव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि आधार कार्डजों मबाइल नाम्बारा, नोंनि आधार कार्डआव जि मबाइल नाम्बारा लिंक दङ बेवहाय नोंथांनिया OTP थांगोन। OTPखौ होयोब्लानो नोंथांनियाव बेवहाय डिटेल्सआ श' जासिगोन। नोंथाङा बे अरुनदयनि 3.0नि फैसाखौ मोनगोन ना मोनाखै बेवहाय नोंथांमोना चेक खालामनानै लानो हागोन आरोना लोगोफोर। आं नोंथांमोननि दिनै बेखिनि आपडेटखौ लाबोनानै होनाय जाबाय। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन।